Hello friends, welcome back to the channel. बिराद गोबाव जाबायमोन चेनेलाव भिडिअ अपलोड होया। दायो बर्तमान आं अफिसाव दंथ'यो एसे ब्रेक टाइम बेखायनो एसे भिडिअ खालामबाय। दा जियानो जा लोगोफोर जुखामाथ' आंनिया कारेन्ट स्टेटासा मा कन्डिसन जादों आं बेखौ देखायगोन दिनै नोंथांमोन। बेखायनो नायनांगौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। Friends, good morning, good evening, good afternoon. जुखामखौ दाननाय जासिगोन नै कन्डिसना बेबादि फिथाइया फुरा राजोबखाबाय ओमफ्राय बेखौ दानबाथाय सान्दुङा नांसिगोन नालाय देन सान्दुं नांनाय लोगो लोगो फिथाइया रानगोन आरो फिथाइ रानबाथाय मारा जासिगोन आरो मारा होबाथाय बेगरखौ दिहुननानै फाननाय जासिगोन नै फुरा बिलाइया बिदि जाराम जाराम जाबाथाय प्रडाक्टआ ओंखारसिगोन आरो गाइसमोन अखा हादों दिनै ओमफ्राय एसे गुसुबो बोथोरा नै ओरैबादि गिदिर थाइसेयावनो पवासेनि बारा जायो अजना दा दिनै दाननानै बेनिफ्राय सान्दुं गोसा जाबाथाय डाइरेक्ट ट्रेक्टराव मारा होनोसै बेनिफ्राय फानहरनोसै नै बैयाव लेबारफ्रा दानगासिनो दङ हाजिरा लानांबाय उफाय गैया हानाय नङा नङाबा लांदां नुलायखादों माथो लांदां नुलायबाय माथो बरिया नै रायजो राजा नोंथांमोन दानस'नाय जाबाय जुखामखौहाय बेखौ दाननाय लोगो लोगो डाइरेक्ट सान्दुङा बेयाव दानांसिगोन आरो ओमफ्राय बे रानसिगोन ओरैबाबो रानखाबाय राननायालाय बेबादि दानबाथाय माने ओमफ्राय बिफाङाबो रेजें जाबाय फुरा लेवार थागोनलै मानखोजागोनबो लेवारा बै लास्ट गायनायमोन बेखौ लास्टआव दानसै बेखौ दानग्रोबाय ओइथिं फार्स्ट गायनायमोन नैबाव ना हगारबाय एसे 10 केजि दा नै बिथिं दानाबाबो फिथाइया नै बेयाव थाइनै दङ बेखौ ओरै फयोबाबो सान्दुङा नांगौमोन आरो खिन्थु दानबाथाय बेस्ट जायो बेखौ नै बिदि फयो आरो बांगालफ्रा ओमफ्राय बेयाव डाइरेक्ट सान्दुङा गोलैबायना बा जों डाइरेक्ट बेयाव दानस'बाय आरो दानस'नाय लोगो लोगो डाइरेक्ट सान्दुङा नांबाय बिनिफ्राय बेस्ट जायो आरो दानोब्ला ओमफ्राय गाइसमोन दा बिसिबां कुइन्टेल ओंखारगोन बुंनो हाथ'वा लासैनो आपडेट फैबाय थागोन नेक्स्टआव नोंथांमोना गायबानो जाबाय ओरैनो डाटा सेंग्राफोर जुदि हा दङब्ला ओरैबादि माने फैसा मोनो बेवहाय गैयाब्लाबो 3 लाखनि खाथियाव दङ माला दायो बर्थमान आरो खिन्थु बेबो सोनारो दामा जुदि मोजांब्ला दाम मोनो जुदि दामा खमायोब्ला माने दाम मोना आरो खोथाया जाहैबाय एडभान्स दिहुननो हाबाथाय डाइरेक्ट फैसा दङ आरो लास्ट दिहुनबाथाय फैसाया खम दङ होननांसिगोन आरो नै बेवहाय थाइसे थाइनै ओरैबायदि गिदिर दङ नै नुदोंना केमेरायाव फिसा नुनो हागौ नाथाय बिराद गिदिर बे पवासेनि बारा थाइसेयाव वाइड एंगेलाव नायबानो जाबाय नोंथांमोना वाइड एंगेलाव नै ओरैबादि गिदिरखा बाप रे बाप नै फुरा तामाम गिदिरखा बेनिफ्राय बहाबा थाइथाम दङ थाइथामाव थाइसे सेबथा जायो नै बेलाय नै थाइसे थाइनै गोगोम गिदिर ना नै बिनिफ्राय नै थाइसे एसे फिसा आरो नै बे गैला बे ओरैनो स्टाइल दंमोन गैला बिदिनो जायो आरो ओमफ्राय बिथिङाव बबावबा थाइसे दङ नै ओरैहाय लांबावनो एसे नै थाइसे थाइनै गोगोम गिदिर बेखौहाय ओरै सिफायना दोनो आरो बेनिफ्राय बे थाइसे बेवहाय थाइसे दंमोन बे सेबथा जालायबाय नैबे थाइसे दा बिदिनो बहाबा थाइसे थाइनै आरो दा नेक्स्टआव आङो एसे एक्सपिरियेन्सखौहाय बारायसिगोन माने देग्लाय एसे बारा रोङामोन नालाय दा लोगोफोर देग्लायसो फार्स्ट टाइम आं गायदों ओंखायनो एक्सपिरियेन्सआबो एसे खममोन नाथाय नेक्स्टआव आं मोजां रोंसिनसिगोन आरो ओंखायनो नेक्स्टआव मोजां गायफिनसै फैसा दङलै गाइसमोन नंखाय नङा फैसा दङ नोंथांमोना सोंबानो जाबाय जुदि एडभान्स गायोबा 40,000नि बारा मोनो बिगायाव 50-60 गाहाम मोननाय खोनायो नै थाइसे बिराद गिदिर बिदि दिहुननो हानांगौ प्रडाक्टखौहाय बिदि होनबाथाय डेन्जार बिगायाव 14निफ्राय जागायनानै 18 कुइन्टेलहालागै ओंखारो आरो होमबा सान्दो नोङो दा रायजोफोर बेनो दिनैनि भिउ आं खिथाखाबाय जे नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन ना सोरबा
आदामानो बिलाइखौ दानाखै होननानै दा दानबाय टाइमा एसे नांबावगौमोन नालाय आंना दानबाय आं दिनै ओमफ्राय बेजों एसे हाब्लामावना देखायनो नोंथांमोना बिराद सेसा दंलै दाख्लै सेसा मोनथारसिगौमोन आं सैमा अरखाबायमोन आङो बोरमा साननानै हरावखाय सिनायासै सैमाखौ होखाबाय ओमफ्राय दाना होबाय खारफिनबाय सेसाया फाग्लासो आरो जानोबो अनथावथाव मोनोना ओरैहाय दानबोगासिनो दङ नै नै रायजोफोर एन्जर दं एन्जर बहा बहाय बेखौ ओइलाव नै बेखौ दै लुबा मोनगोन आं ना नै एन्जरा रायजोफोर दांसलिया दा बेखौ दा लागायदो गोरानजों मोनबा